खुलुमबाय मोनाबिलिनि रादाबाव बयखौबो बरायबाय। गिबिनि साबटेटआव दङ बाक्सा जिल्लायाव सा 24 फरायसालिफोरनो स्कुटि राननानै होदों। प्रधान भारतनि बिथांखिनि सिङाव आसाम सरकारा होनाय डक्टर बानी कन्ट काकति रोंगौथि बान्था मोननो हायो बाक्सा जिल्लानि जौसिन सोलोंथाइनि फसंथान रेनबो एकाडेमि मुसलपुरनि सा 24 फरायसालिफोरा। नैथियाव दङ कार्बि आंलंनि जिंखायाव गुलि गावनाय जाथाय। सोनाब कार्बि आंलंनि जिंखानि पहरा पुलिस थानायाव हराव माखासे सुबुङा गिख्रंथावै गाग्लोबो। जिंखायाव मैया सानसेनि हाबाफारिजों जानाय गामि रैखाथि हान्जानि 72थि गायसन सान फालिनायाव सासे दुथां सेंग्राया दावराव खालामनायाव हमनायखौ लानानै मोनसे दोंहाव थासारि सोमजियो। सेंग्राखौ हगारना होनायनि मुङाव गामिनि रायजोआ पहरा पुलिस थानाखौ गाग्लोबो। रायजोआ गाग्लोबनानै थानाखौ बुफाय बुसि खालामो। लोगोसे सिफायनानै होयो पुलिसनि AST-07734 नंनि गारि। गुबुन फारसे रायजोआ थानायाव गाग्लोबनाय समाव गोबां पुलिसनि मावथिफोरा जोखोम जानायजों लोगोसे गाग्लोबगिरिफोराबो जोखोम जायो। दासान्दि पुलिसआ सानै सुबुंखौ हमनानै नायबिजिरगासिनो। मख'नो गोनांदि हराव गुलि गावनानै थासारिखौ सामलायनो गोनां जायो पुलिसआ। थामथियाव दङ गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ सा 2160 फोरोंगिरि आरो फोरोंगिरि नङैफोरनो साख्रिनि थिसनलाइ रानदों। BTR नि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि सेक्रेटारियेट लांगोनायाव BTR नि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ प्रभिन्सियेल जानाय BTR ओनसोलनि गुदि आरो गेजेर फरायसालिनि सा 1559, गोजौ फरायसालिनि सा 443, फरायसालिमानि सा 150, गासै सा 2160 फोरोंगिरि आरो फोरोंगिरि नङैफोरनो थिसनलाइ राननानै होयो। ब्रैथियाव दङ BPL नखरफोरा उज्ज्वला बिथांखिनि जोहै संग्रा गेस लायोब्ला मोननो हागोन 1600 रांनि हेफाजाब। BPL नखरफोरनि आइजोफोरा संग्रा गेसनि कानेक्सन लानायनिफ्राय 1600 रांनि हेफाजाब मोननो हागोन आरो हादोरनि गासै 8 कोटि नखरफोरनो होनो थाखाय सरकारा बिथांखि लादों। बे मुलाम्फाखौ BPL नखरनि आइजोफोरा गावबा गावनि साखाथियाव थानाय गेस एजेन्सियाव थांनानै KYC फर्म बिलाइ जमा होनो नांगोन आरो बेनि अनगायैबो उज्ज्वला बिथांखिनि वेबसाइटनि गेजेरजों डाउनलड खालामनानै फर्म फिलआप खालामनानै गेस एजेन्सियाव जमा होनो नांगोन होननानै मिन्थि होदों। बाथियाव दङ बर' सावथुन सिजौआ मोनथाम बान्था देरहादों। बर' सावथुन सिजौआ तामिलनाडुआव जानाय गल्डेन स्पेर' इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलाव मोनथाम बान्था देरहादों। बेस्ट इन्डियान फीचर फिल्मनि केटेगरियाव प्रडिउसार प्रियाम खिरखाटारि आरो ओम प्रकाश खिरखाटारिया देरहादों। बेस्ट डिरेक्टर इन्डियान फीचर फिल्म केटेगरियाव डिरेक्टर विशाल पि सालिहा देरहादों। बेस्ट डेब्यूट फिल्म मेकार अफ द फीचर फिल्म केटेगरियाव विशाल पि सालिहा देरहादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।